खुलुमबाय, आं माइनाव बसुमतारी। गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय। लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ रायजोनि मेट्रिक एग्जाम एबा HSLC एग्जाम सोलिबाय थानाय समावनो जों गोबां बेले-बेजे जानाय थासारिफोरखौ नुनो मोनगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैया जनायाव सोंलुनि फिननायजों लोगोसे गोबां बिबांनि नकल हमनाय जादों। सोंथि बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ पुलिसा हमबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जनाय पुलिसा समबारखालि एबा मैया फुंनि 11 रिंगायाव जनाय सदर गोजौ फरायसालिनि आनजादनि समाजारि बिगियाननि सोंथिफोरजों लोगोसे फिननायनि मोनसे कपि बोखांनो हादों। जनाय पुलिस जनाय मुरकं सेलेक्ट हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि दरखं मोखाङाव फरायसालिनि 4थि थाखोनि सासे मावख'गिरिखौ हमनो हादों जेब्ला बियो सोंथिनि फिननाय होनो फैदोंमोन। फुंनि 11 रिंगायाव पुलिसा रुम नाम्बार, रल नाम्बार आरो साहा आरो मिथाइ लायनो ओंखारलांनाय फरायसाफोरनि सोंथि नाम्बारनि बेरेखायै गेट मोखाङाव फरायसाफोरनि नंखाय जेरेक्स पेजखौ जब्द खालामो। बे समाव पुलिसा नंखाय बेसाद लाबोनाय स्कुटारखौबो जब्द खालामो। उनाव पुलिसा फरायसालिनि 4थि थाखोनि मावख'गिरि देबेन पाटारिखौ खायो। लोगोसे कम्पिउटार गलानि सासे मावख'गिरि धीरेश दुवारा, जनाय कलेज गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि पद्म कुली, गाहाय थाखोनि हेफाजाबगिरि लीलाधर पायांखौ सोंथि बिलाइखौ गोसारहोनायनि सोमोन्दो थानायनि थाखाय खानाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। बिजनीनि 1 नं दानसियापारायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। 1 नं दानसियापारा गामिनि गेन्दा मियानि न'आव अर नांदों होननानै मिथिना मोननाय जादों। अराव गंनै न'फोरा आबुङै खामजोबदों। मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामदों होननानै नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। अराव गंनै न'फोरा आबुङै खामजोबदों आरो 5 लाख रांनि मुवा बेसादफोरा खहा जादों होननानै मिथिना मोननाय जादों। लोगोसे उनाव 15थि बेटेलियान SSB आरो जायगानि सुबुंफोरनि मददजों अरखौ खोमोरनाय जादों। भेरगावआव साबायखर बावनाय आरो कलेज बिल्डिं बेखेवनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बाहागो लादों। थांनाय 2005 मायथाइयाव गायसनजानाय भेरगाव जौमा फरायसालिया मैया साबायखर बावनाय हाबाफारिजों बिल्डिं बेखेवनाय हाबाफारिया खुंफुंजाबाय। उदालगुरि जिल्ला बिटिआरनि भेरगाव बियाबाव गोदानै थांनाय 2005 मायथाइयाव गायसनजानाय भेरगाव जौमा फरायसालिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै सोरखारनि गनायथि मोनबाय। बेखौ लाना मैया भेरगाव जौमा फरायसालिया बिटिआरनि गाहाय आरो कलेजखौ गायसननायाव मदद होनायफोरखौ साबायखर बावदों। लोगोसे बे जौमा फरायसालिनि बिल्डिं गंसे बेखेवो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मिशन बैसोमुथि 1.0 बिथांखिनि सोमोन्दै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL आफादगिरि बिरदाव मोसाहारिया माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। थांनाय समफोरनि बिसायख'थिनि समाव खोथा होनाय बायदि मानाव गेदेर बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनि गेदेर मोनसे बिथांखि मिशन बैसोमुथि बिथांखि। बे बिथांखिनि गेजेरजों साफ्रोमबो सुबुंफोरनि हा-हुनि मोनथायखौ मोनफुंहोनो नाजानाय जादों होननानै बिथाङा बुंथिदों। बुंनो थाङोब्ला हा-हु गैयाब्ला थांनानै थानो हाथाव नङा। हा-हुआनो मानसिनि जिउ खुंनायाव गिदिर जेंना महरै नुजाथियो। हा-हुनि जेंना-जेंसिफोरखौ बोस्रांनो थाखाय बिटिआर सोरखारनि बैसोमुथि.बडलेण्ड.गभार्नमेन्ट.इन नि गेजेरजों न'आवनो थानानै गाव गावनि मबाइलजों अनलाइन खालामनानै लानो हागोन। रायजो राजाफोरनि हा-हुनि जेंना-जेंसिफोरखौ 100% सुस्रांना होनाया बिटिआर सोरखारनि मोनसे गिदिर थांखि आरो समाय होनायमोन होननानै बिथां 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया फोरमायथिदों। कक्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बुहुमनि उन्दैसिन प्रफेसार स्वर्ण आइजाक बारिया बाहागो लादों। कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 19 फेब्रुवारि समबारखालिनि फुंबिलियाव मुलुगनि उन्दैसिन प्रफेसार स्वर्ण आइजाक बारिया गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसा-फरायसुलिफोरजों सोंनाय फिननाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिटिआर सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव 19 फेब्रुवारि समबारखालिनि फुंबिलियाव कक्राझार कालचारेल कमप्लेक्सआव खुंजानाय बे हाबाफारि जोबनायनि उनाव न'फारसे रौना होफिनगोन प्रफेसर आइजाक बारिया होननानै मिथिनो मोननाय जादों। कास्टम बसुमतारीनि सायाव 36 नं हरिसिंगा बियाबनि MCLA सन्जय स्वर्गियारिआ गोख्रों फिनजाथाय होदों। सम थानायावनो जौगाथाय खामानि मावग्रा दोलोआव हाबफैना रायजोनि जौगानाय खामानियाव आखाइ होनो खावलायहरदों कास्टम बसुमतारीखौ। बावैसो सिगां मिडियानि गेजेरजों कास्टम बसुमतारीया प्रमद बर' दैदेननाय सोरखारखौ रायजोनि रादाय होनाय बायदियै मोनसेबो जेबो खामानि मावनो हायाखै होनना सोंखारिनाय बाथ्रानि सायाव MCLA सन्जय स्वर्गियारिआ फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों।
नैथि दाननि फैगौ 24 फेब्रुआरि खालारखालि क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डआव दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो सा सानजा स्वरुप स्थिति प्रसार संसद जथायै मोनसे महायज्ञ खुंफुंनो साखाफारा जानायखौ मिथिना मोननाय जादों। ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गुलाय गुजाय जानानै थानाय थासारि एबा गावस्रालायनानै थानायखौ खौसे खालामफिननायनि थांखिजों बे महायज्ञखौ खुंफुंनो थि खालामनाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। महायज्ञनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बाहागो लाफैगोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि मोना बाहागो लाफैगोन होनना पान्जाय आफादनिफ्राय मिथिहोदों। बयखौबो बे महायज्ञआव गासैबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय पान्जाय आफादनि जानानै गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ खावलायहरदों। पुलिसानो पुलिसनि गन्थं हादों। पुलिसानो जुवा गेलेनानै पुलिसनि जेआव गोग्लैदों। बिजनीआव मोनसे पुलिस अपारेसनाव आसाम पुलिस जवानजों लोगोसे सा 9 जुवारुफोरखौ हमनो हादों। बिजनी रेलवे स्टेशननि साखाथियाव थानाय गंसे लांदां न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो जुवा गेलेगिरिफोरखौ हमनो हादों होनना मिथिना मोननाय जादों। हमजानाय आसाम पुलिस जवाननि मुङा प्रणब शइकिया आरो गुबुन जुवारुफोरा फारियै दिगान्त गयला, बिश्वजित दास, नीलकमल रय, दिभेन्दु बिश्वास, कनमणि मेधि, राज हलाय, पुनय रय आरो मृदुला दास होननानै मिथिना मोननाय जादों। पुलिसनि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै थांनाय 17 फेब्रुआरि मोनायाव बिजनी पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव सिग्रोमनायनि गेजेरजों गं 9 मबाइल फन, जुवा गेलेनायनि बेसाद, नोगोद रां मोनदों होनना मिथिना मोननाय जादों। क'क्राझाराव अंगनाबादि कर्मचारि आरो हेल्पारफोरा मोननांगौ मोनथाय आरो दान बान्था बारायनांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। अंगनाबादि कर्मचारि आरो हेल्पारफोरा खुंथायनि गोहोआव थानाय सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। लाइब्रेरि सार्भिस डिपार्टमेन्ट बिटिसि क'क्राझारनि बानजायनायाव 13 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 19 फेब्रुआरिसिम बड'लेण्ड रिडिं उइक 2024 खौ लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन ओनसोलनि लाइब्रेरिफोराव केरियार काउन्सेलिं, लिटारेरि एन्ड लाइब्रेरि एवारनेस प्रग्राम हाबाफारिखौ खुंफुंनाय बायदियैनो मैया जारागुरि सर्वजनिन क्लाब काम लाइब्रेरियाबो खुंफुंदों। मैयानि बे हाबाफारियाव जारागुरि सर्वजनिन लाइब्रेरिनि नायदिंगिरि शैलेन्द्र नार्जारि बिथांजों लोगोसे खगासुगुरि गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सुरेन्द्र नार्जारि, जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं हकिम तरफदार बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोरा आरो गोबां फरायसाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ माबोरैहाय बिजाब फरायनाय हुदाखौ बांहोनो थाखाय मा हाबा मावनो गोनां बेफोर आयदाखौ लानानै फरायसाफोरनि दिथागिरि बिथांमोनजों गुवारै सावरायनाय जानायखौ नुनो मोननाय जादों। मेट्रिक आनजादनि मैया नैथि सानाव क'क्राझार डि.एन. हिम्मत सिंहा गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइया बेले बेजे जानाय थासारिया सोमजिदों। समाज बिगियान आयदानि सोंथि बिलाइनि जायगायाव गोरलै बिगियान सोंथि बिलाइया सफैदों होननानै खौरां मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिनि थिलि डिमाकुसि टाउनाव बिपुल बसुमतारिनि नाजानायाव गंसे बड' किटचेन अरदाब मुंनि ओंखाम आरो फास्ट फुडनि हटेल बेखेवदों। बिपुल बसुमतारिनि असे बिफाया बेखेवनानै होदों। बे गोथार बेखेवनाय बुब्लियाव डिमाकुसि एबसु आफादगिरि लबराम बर', खाग्राबारि एबसुनि आफादगिरि अजित बर', नेहाथारि बड'सा दैमारि, डिमाकुसि जौगाखां आफादनि आफादगिरि मनिराम बर' बिथांमोनजों लोगोसे डिमाकुसि ओनसोलनि गोबां समाज सिबियारि दैदेनगिरिफोरा बाहागो लाना फैबाय थानाय समफोराव अरदाब हटेलाव फैना बर'नि जामुंखौ जाफैनो खावलायहरदों। हटेल बिगोमा बिपुल बसुमतारियाबो डिमाकुसि ओनसोलाव गोजौ थाखोनि बर'नि जामुंसालि आंखालखौ नोजोर होनानै हटेलखौ गायसननाय जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।